साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोबां गोनांथिथार बिसयखौ जोङो सावरायगोन। दिनैनि सावरायगोन बाथ्रायानो जाहैबाय नोंथाङा सासे मोजां ख्रिस्टियान जानानै आरो सासे मोजां भटार जानानै सोरनो भटखौ होगोन। मानोना 2025आव बिटिआर इलेक्सन जागोन एबा बिटिआर सरकार दागोन। बै सरकार दानायाव नोंथांहा बेसेबां बाहागो दङ एबा नोंथांनि खामानिया मा? येस अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो सोलोंगोन नोंथाङा माबायदि सरकारखौ दानो थांगासिनो दङ, नोंथाङा माबायदि केन्डिडेटखौ सायख'नो थांगासिनो दङ, नोंथाङा सासे मोजां ख्रिस्टियान जानानै सासे मोजां केन्डिडेटखौ बिजाथिखौ सायख'नो रोंगोन ना रोङा। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआ नोंथांनि थाखाय गोबां मदद जागोन जे नोंथाङा जेन सासे मोजां केन्डिडेटखौ एबा मोजां बिजाथिखौ सायख'नो हागोन आरो मोनसे मोजां सरकार दानो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांनि जिथु भट दङ नोंथांनि आखायाव, नोंथाङा सासे मोजां भटार आरो नोंनि जिथु भट दङ बे भटआ सना रुफानिख्रुइबो बेसेन गोसासिन, हिरानिख्रुइबो बेसेन गोसासिन, गोबां बेसेन गोसा नोंनि भटआ। बोरैहाय? मानोना नोंथांनि मोनसे भटनि गेजेरजों नोंथाङा मोजां सरकार दानो हागोन। जि सरकारा रायजो राजानि थाखाय समायना सरकार जागोन, रायजो राजाखौ जौगाहोगोन, गावनि बर' हारिखौ जौगाहोगोन, गासैबो सुबुं माहारिखौ जौगाहोगोन, सोलोंथाइ फारसे, रांखान्थि फारसे गासैथिंबो जौगाहोगोन आरो बे जौगाहोनाया नोंथांनि आखायाव दङ। नोंथाङा भटखौ सोरनो होगोन? एग्जाम्पल मोनसे बुंनो नागिरदों। हमनानै ला मोननै पार्टि दं, मोननै पार्टिनि गेजेराव मोनसे पार्टिया 100टा भट मोनना थाबाय आरो मोनसे पार्टियाबो 100टा भट मोननानै थाबाय, नाथाय भट होग्रा सासे दंबावो। येस, सासेल' दंबावो। नोंथाङा सोरनो होगोन? मोननैबो पार्टिया 100 भटखौ मोनबाय, नाथाय नोंथाङा सासे दंबावो, नोंथाङा सासे जानानै दङ, नोंथाङा सोरथिं होयो? सोरनिथिं होगोन बिथिंनो देरहागोन। दा बेवहाय नोंथांनि भटखौ नोङो सिन्था खालामनांगोन। बबे पार्टिनो होयोब्ला, बबे मोनसेनो होयोब्ला, सोर सासे केन्डिडेटनो होयोब्ला बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जागोन, नोंथांनि थाखाय मोजां जागोन, समाजनि थाखाय मोजां जागोन, रायजोनि थाखाय मोजां जागोन, धोरोमनि थाखाय मोजां जागोन, रांखान्थियाव मोजां जागोन, राजखान्थियाव मोजां जागोन, गासैखौ सिन्था खालामनानै होनो नांगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआ नोंथांनो गोबां मदद होगोन। नोंथाङा जेन सासे मोजां केन्डिडेटखौ सायख'नो हायो, मोजां बिजाथिखौ सायख'नो हायो, मोजां पार्टिखौ सायख'नो हायो। बेयावहाय दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय मदद गोनां जागोन। जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। नोंथाङा जेन सासे मोजां केन्डिडेटखौ सायख'नो हायो, एज ए सासे मोजां ख्रिस्टियान जानानै मोजां भटारबो जानो नांगोन। दानिफ्रायनो नोंथाङा जुदि बेफोर गासै बाथ्राफोरखौ मोनथिखायोब्ला नोंथांनि थाखाय केन्डिडेटखौ एबा बिजाथिखौ सायख'नायाव जेबो गोनो गोथो जानाय नङा, जेबो प्रब्लेम जानाय नङा आरो नोंथाङा सासे मोजां भटार जानानै सासे मोजां केन्डिडेट बिजाथिखौ सायख'नो हागोन। अनजाग्रा प्रियफोर, दानाब्ला नोंथांमोननो मोनफा मोनफा बुंलांनो हास्थायदों, नाथाय बुंनायनि सिगाङावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होगोन। नोंथांनि लाइक होनाया गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ थुलुंगा होयो आरो लोगोसे साफ्रोम ख्रिस्टियान बिदा फंबायफोरनो बे भिडिअखौ शेयार खालामगोन जेन फैबाय थानाय जि सरकार दागोन बे सरकार दानायाव जेन बयबो बे बाथ्राखौ मोनथिनानै थाखायो आरो सासे मोजां केन्डिडेटखौ सायख'नो हायो। बिनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, जोङो भिडिअनि फारसे आवगायलांदोनि। मोजां बिजाथिखौ मोनथिनो हानायनि गिबि बाथ्रा बेनो जाहैबाय केन्डिडेट्स क्वालिफिकेसन, बिजाथिनि रोंगौथिफोर। अनजाग्राफोर, क्वालिफिकेसन होननाय लोगो लोगोनो केबल फरायनायनि बाथ्राखौ बुंनो नागिराखै आङो। बे जाहैबाय फरायनायाथ' स्वाभाबिक, बे थाखानांखागोनखा, नाथाय बे फरायनायजों लोगोसेनो जिथु इडुकेसन क्वालिफिकेसन दङ, बे क्वालिफिकेसनजोंनो लोगोसे केन्डिडेटनियाव माखासे क्वालिफिकेसना थानो नांगोन। बिजाथिया साफ्रोमबो सुबुंफोरखौ समान साननो रोङो ना रोङा, सुबुंफोरनि दुखु खैफोद जेंनाफोरखौ खबर लानो रोङो ना रोङा, बे केन्डिडेटनियाव, बिजाथिनियाव बे क्वालिफिकेसना थानो नांगौ। जुदि रायजो राजाफोरा बे केन्डिडेटखौ देरहाहोनानै बै देरहानाय केन्डिडेटआ, बिजाथियानो जुदि रायजो राजाखौ खबर लानो रोङाब्ला, रायजो राजानि दुखु दाहाखौ बानस'नो रोङाब्ला बोरै जागोन? दा बेयावहाय बे बिसयाव बिजाथिया बे क्वालिफिकेसना थानो नांगौ आरो बेखौ नायनो नांगौ। मोजां बिजाथिखौ मोननो हानायनि नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय इन्टिग्रिटि एन्ड केरेक्टार, सैथोजों सोलिनाय आखल आखुफोर। जाय बिजाथिनो नोंथाङा भटखौ होनो नागिरदों बै बिजाथिया गाज्रिजों बुंफबना दं नामा बेखौ नायनो नांगोन। भ्रष्टाचारजों दङ नामा, माबाफोर घुस लायो नामा, माबा मोनसे गाज्रि खामानि मावो नामा,
बिनियाव माबाफोर गाज्रि आखल आखुफोर दङ नामा, हुदाफोर दङ नामा, बेफोर गासैखौबो नायबिजिरग्रोनांगोन। आरोबाव लोगोसेयैनो नायबावनांगोन बिनि आगुनि जिउआव माबायदिमोन, आगुनि जिउआव बिथांनि आखल आखु केरेक्टारफोरा माबायदिमोन, बेफोर गासैखौबो नायबिजिरनांगौ। बिनि उनावसो नोंथांनि बेसेन गोसा भटखौ होनो नांगौ। बेनिखायनो बोसोन बिजाब 12/22 सिरियाव ओरैहाय बुंदों, नंखाय रायग्राफोरखौ फोरबोआ मुगैयो, नाथाय जायफ्रा गावसोरनि बाथ्राफोरखौ लाखियो बिसोरखौ हामजायो। अनजाग्रा प्रियफोर, इसोराबो सैथो लिडारखौसो हामजायो, मोजां बिजाथिखौसो जोंनि बर'नि गेजेराव सरकार दानायखौ हास्थायो। मोजां बिजाथिखौ सिनायनो हानायनि थामथि बाथ्रा बेनो जाहैबाय कमिटमेन्ट टु पाब्लिक सार्भिस, रायजो राजानि थाखाय गावखौ गथायनाय। साफ्रोमबो भटार बर' ख्रिस्टियानफोरा मोनसे बिसयखौ नोजोर होनो नांगोन, बिजाथिया रायजो राजानि थाखाय गावखौ गथायनाय नंगौना नङा, बे बिसयाव नोजोर होनो नांगौ। थारैनो बिजाथिया रायजो राजानि खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों ना गावनि सार्थखौ, गावनि लुबैनायखौ सुफुंनो थाखाय ओंखारबोदों, बेखौ नोजोर होनो नांगौ। आरोबाव जोङो बिजाथिनि जिथु भाषण होनाय, बै भाषण होनायखौ जों खोनासंनांगोन जे बिनि भाषण होनाया केवल रायजो राजाफोरखौ ओरैनो महि होनो एबा ओरैनो बुरखायनोल'सो भाषणफोरखौ गोदै गोदै होदों ना बे भाषणखौ बिथाङा रायजो राजानि थाखाय मावफुंगोन, बेखौबो नोजोर लानांगोन। बिथांखौ जुदि थारैनो रायजो राजानि थाखाय खामानि मावगोनखौ नुदोंब्ला, बिथाङा जुदि केवल गोदै गोदै बुंनानै रायजो राजाफोरखौ ओरैनो थगायाखैब्ला, मिसुलियाहि बुङाखैब्ला, बेफोर गासै खामानिखौ मावफुंगोन बायदि नुदोंब्ला, बै बिजाथिखौ सायख'दो आरो बै बिजाथिनो भटखौ होदो। मोजां बिजाथिखौ सिनायनो हानायनि ब्रैथि बाथ्रा बेनो जाहैबाय हारिनि थै गोनां जानो नांगौ। बर' हारिनि थाखाय बेसेबां अननाय दं, बर' हारिखौ जौगाहोनो हानायनि बेसे गोहो दं, बर' हारिखौ बेसेबां अनो, बर' हारिनि थाखाय बेसेबां मावसोमगोन, बै बिजाथिखौ जोङो नायनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बर' ख्रिस्टियानफोर, जों बे बिषयाव थर खालामनांगोन, जाय बिजाथिया गावनि हारिखौ जौगाहोगोन, गावनि हारिनि रांखान्थिखौ जौगाहोगोन, राजखान्थियाव जौगाहोगोन, गावनि हारिमुखौ जौगाहोगोन, बे गासैखौ नोजोर होनानै जोङो बिजाथिखौ सायख'नो नांगोन। जुदि बै बिजाथिया गावनि रायजोनि थाखाय, गावनि बर'नि थाखाय, गावनि बर'लेण्डनि थाखाय, बर' हारिनि थाखाय, बर' रावनि थाखाय, बर' राजखान्थिनि थाखाय जुदि जौगाहोनायखौ लाबोआब्ला, बर'नि थाखाय अननाय गैयाब्ला, जोंनि बर' रायजोआ एबा बर' हारिहा उसुबिदा गोग्लैगोन। दा बेयावहाय जों साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा बे बिषयाव नोजोर होनांगोन जे बिजाथिया बर' रायजोनि थाखाय खामानि मावगोन ना मावा, बे बिषयखौ लानानै नोजोर होनो नांगोन। जाय बिजाथिया बर' रायजो राजाफोरनि थाखाय, बर'लेण्डनि थाखाय खामानि मावगोन, बै बायदि बिजाथिखौ सायख'दो। मोजां बिजाथिखौ मोननो हानायनि एबा सिनायनायनि बाथि बाथ्रा बेनो जाहैबाय ट्रेक रेकर्ड। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, हमनानै ला जाय बिजाथिखौ नोंथाङा भट होनो नागिरदों, बै बिजाथिया अलरेडि आगुआवबो एबा सिगाङावबो अलरेडि सासे लिडार जानानै, दैदेनगिरि जानानै दैदेनखादोंमोनब्ला, बिथाङा माबायदि दैदेनदोंमोन जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय, बर'लेण्डनि थाखाय, बर' रायजो राजाफोरनि थाखाय, एबा मोनफ्रोमबो बिसयाव रायजो राजानि डेभेलपनि थाखाय खामानि मावनो रोंदोंना रोङाखै, बेफोर गासै ट्रेक रेकर्ड, बेफोर गासै रेकर्डफोरखौ नायफिननो नांगोन। आरो जुदि गोदान केन्डिडेटब्ला, बे गोदान केन्डिडेटखौबो बिथांनि जिथु जिउ थांना थानाय सम दङमोन, बे थांना थानाय समाव बिथाङा रायजो राजानि थाखाय माबायदि खामानि मावदों, रायजो राजानि थाखाय माबायदि गसंबोदों, रायजो राजाखौ लानानै माबायदि सोलिबोदों, बेफोर गासै रेकर्डफोरखौ नायनानैसो बिजाथिखौ सायख'दो। मानोना बिजाथिनि आवगायनि खामानि मावनायफोरानो बिथांखौ मोजां ना गाज्रि बेखौ दिन्थिनाय जायो। दा बेयावहाय ट्रेक रेकर्डखौ जोंनो नांथारगौ। लुकासनि 6:44 सिरि, फांफ्रोमबो बिफांखौ बिथायावनो सिनायो। अनजाग्रा प्रियफोर, बेनिखायनो गासै रेकर्डफोरखौ जोङो नायनांगौ आरो रेकर्डनि गेजेरजोंनो जोङो मोजां बिजाथि ना गाज्रि बिजाथि बेखौ मोन्थिनो हायो। मोजां बिजाथिखौ सिनायनो हानायनि दथि बाथ्रा बेनो जाहैबाय क्लिन इमेज एन्ड क्रिमिनेल रेकर्ड। अनजाग्रा ख्रिस्ट'प्रियफोर, नोंथाङा थिरांथा खालाम जे जाय बेक्तिखौ नोंथाङा सायख'नो थांगासिनो दङ, बिथाङा माबाफोर क्रिमिनेल रेकर्डफोर दङ नामा, आरो बिथांनि जिथु इमेज दङ, मान सन्मान दङ, बे गासै मान सन्माना जेन क्लिन जानानै थायो, साफा जायो, जेरावहाय बदनाम गैयै, बेबायदि केन्डिडेटनोसो नोंथाङा भटखौ होदो। जुदि क्रिमिनेल रेकर्ड दङब्ला नोंथाङा बेखौ सायख'नो नाङा। बिथांनि जिथु इमेज दङ, बे इमेजआ जुदि गाज्रिब्ला नोंथाङा बिथांखौ सायख'नो नाङा। सासे केन्डिडेट एबा बिजाथिया क्लिन इमेज थानो नांगौ आरो क्रिमिनेल रेकर्ड थानो नाङा। मोजां बिजाथिखौ सिनायनो हानायनि स्निथि बाथ्रा बेनो जाहैबाय मोनफ्रोमबो धोरोमनि सायाव समान नोजोर एबा समान सन्मान होनो हानाय बिजाथि जानो नांगौ। अनजाग्रा बर' ख्रिस्टियानफोर, जों जुदि गोरोन्थि बिजाथिखौ जुदि दैखोनानै हरोब्ला, गोरोन्थि बिजाथिया जोंनि थाखाय
गोरोन्थि जागोन, जोंनि थाखाय खहा गोनां जानो हागौ। मानोना जोंनि जिथु खुलुमनाय सिबिनाय दङ, दिनै गोबां सुबुंफोर दङ, गोबां बिजाथिफोर दङ जेरावहाय ख्रिस्टियाननि खुलुमनाय सिबिनायखौ नायनो बायो, जिसु ख्रिस्ट'खौ नायनो बायो, ख्रिस्टियाननि सायाव धारनाखौ लानानै फैयो। जों जुदि बर' ख्रिस्टियान जानानै जों जुदि बेबायदि केन्डिडेटखौ जुदि दैखोनानै हरोब्ला, जाय मानसिया ख्रिस्टियानखौ मुगैयो, जाय मानसिया जिसु ख्रिस्ट'खौ मुगैयो, जों जुदि बैबायदि केन्डिडेटखौ देरहाहोयोब्ला जोंनि खुलुमनाय सिबिनायाव जोंहा प्रब्लेम फैगोन ना फैया? दा बेवहाय जोङो नायनो नांगौ, बिजाथिया जिखुनु धोरोमनि मानसि जाया, जिखुनु धोरोमनि मानसि जाथों, नो प्रब्लेम। मुस्लिमनि जानो हागौ, हिन्दुनि जानो हागौ, बिनि गेजेरावनो बाथौनि जानो हागौ, ब्रह्मनि जानो हागौ, ख्रिस्टाननि जानो हागौ, नाथाय केन्डिडेटआ जेन बयबो धोरोमखौ सन्मान होयो, जेन बयनिबो खुलुमनाय सिबिनायाव जेंना दाफैथों, ख्रिस्टाननि जाथों, मुस्लिमनि जाथों, हिन्दुनि जाथों, बाथौनि जाथों, ब्रह्मनि जाथों, जिखुनु खुलुमनाय सिबिनायफोराव जेन जेबो जेंना दाफैथों, बेबायदि केन्डिडेटखौ जोङो नोजोर होनो नांगोन। सोरबा जुदि केन्डिडेटआ बबेबा धोरोमखौ लानानै जुदि नेवसियोब्ला बे बिजाथिनिफ्राय एबा बे बिजाथिखौ दैखो हरनायनिफ्राय गावनि भटखौ हमथानाया मोजां। अनजाग्रा प्रियफोर, गोनांसिनथार 9थि बाथ्रा बेनो जाहैबाय फिलिपियारि 4:10। मुङा मुंसेनिबो थाखाय दाजिंगासि, नाथाय जेब्लायबो आर'ज खालामनायाव बाख्नायनायजों इसोरनो नोंनि नांगौखौ मिथिहोदो। अनजाग्रा प्रियफोर, येस, दिनै जोंनि गेजेराव बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां रोखोमनि पार्टिफोर दङ, गोबां हान्जाफोर दङ, गोबां निरदलि पार्टिफोर दङ, आरो लोगोसेयैनो गोबां नेसनेलनि पार्टिफोर दङ, लकेलनि पार्टिफोर दङ। बेबायदि पार्टिफोरनि गेजेराव लोगोसे गोबां केन्डिडेटफोर, जोङो माबायदि सिनाय मोनगोन? जोंहा गोबां गोनो गोथो जागोन, जोंहा गोबां सोंलुफोर फैगोन। गासैखौबो नोजोर होनायनि सिगाङावनो जोङो आर'ज खालामनांगोन। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोर आर'जनि सहायजों इसोरनि इच्छा, इसोरनि हास्थायनायखौ नायगिरदो। दिनै 2025आव बिटिआर सरकार सोरनो इसोरा गथायनो नागिरदों, सोरखौ मासियाव हरनो नागिरदों, बेखौ जोङो आर'जनि गेजेरजों मोनथिनाया गोनांथिथार। भट होनायनि सिगाङावनो दानिफ्रायनो जों जेन सांग्रां भटार जानानै थानो हायो, मोजां केन्डिडेटखौ जोङो दैथायहरनो हायो। मानोना नोंथांनि आंनि जों बयनिबो भटआनो मोनसे मोजां गोग्गो समाज लाबोगोन, गोग्गो रायजो राजा लाबोगोन, गोग्गो रायजोखौ लाबोगोन, आरो गोग्गो मोनसे आबहावाखौ लानानै फैगोन। मानोना जोङो जुदि बै मासियाव, सरकारनि मासियाव जुदि गोग्गो दैदेनगिरिखौ जों हरनो हायोब्ला जोंनियाव गोग्गो समाजा फैगोन, गोग्गो राजखान्थि फैगोन, गोग्गो रांखान्थिफोरा फैगोन, गासैबो गोग्गो जाबोगोन। दा बेयावहाय बेखौ मोननो थाखाय साफ्रोमबो बर' ख्रिस्टियानफोरा आर'ज खालामनांगोन, आरो आर'जनि गेजेरजों जोङो जिसु ख्रिस्ट'नो मोनथिहोनांगोन जे बे भटआव, बे सरकार दानायाव जोङो सोरनो भट होनो नांगौ, आरो जिसु ख्रिस्ट'आ थारैनो नोंथांनो दिन्थिगोन नोंथाङा सोरनो भट होनो नांगौ। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो लागै बे भिडिअनि गेजेरजों बेसिक इनफरमेसनखौ लानानै फैबाय। आसा खालामदों नोंथांमोना बे बेसिक इनफरमेसननि गेजेरजों माबा मोनसे मदद मोनगोन एबा हेफाजाब मोनगोन, आरो नोंथाङा मोजां केन्डिडेटखौ सायख'नो थाखाय एसेब्लाबो आइडियाखौ मोननो हागोन। फैबाय थानाय समाव बेजोंनो लोब्बा लानानै, बेजोंनो सोमोन्दो थानाय माखासे भिडिअफोरखौ आरोबाव आं लानानै फैबावगोन, जेरावहाय नोंथाङा गोबां मदद मोनगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। जोबनायाव बयखौबो खावलायबावबाय जे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव, नोंथांमोना बयनोबो शेयार खालामगोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।